बे समाव कार्बि आंलंआव जा पिजिआर आरो भिजिआर हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै हिन्दी बासिफोरा न' बां लुनानै थानाय सुबुंफोरा जोंनि ट्राइबेल कार्बि सुबुंफोरनि सायाव गो बेक कार्बि गो बेक होनना बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना गोबां नुनो मोनदों आरो बेखौ लानानैनो आसाम रायजोनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा बे समाव गोबां बाथ्रा बुंदों आरो गोबां बेनि सायाव निन्दा खालामनानै बाथ्रा बुंदों आरो बे समाव सासे मानिजाथाव मेलेमजिबि सासे लिरगिरि फोरोंगिरि सासे रायजोनिनो रिता चौधुरी मुंनि सुबुङा फेसबुकआव मोनसे पोस्ट होदों कार्बि सुबुं जोंनि ट्राइबेल माहारिनि कार्बि सुबुंफोरजों लोगो जानानै बे समाव बाथ्रा बुंदों आरो बे समाव बिथाङा जाबायदि हिन्दी भाषी सुबुंफोरा कार्बि गो बेक होनना बुंनाय बाथ्राखौ लानानै गोख्रों हेंथा खालामनानै बाथ्रा बुंदों रिता चौधुरी बिथाङा बे समाव कार्बि भाई खकल आमी लगत आसु लाख लाख मुनिट दना बेबायदि बाथ्रा बुंदों बेबायदि आरो गोबां जाबायदि कार्बि सुबुंफोरखौ जोंनि आसामनि थागिबि सुबुंफोरखौ हिन्दी भाषीफोरा कार्बि गो बेक बुंनाय बाथ्राखौ लानानै गोख्रों बे समाव हेंथा खालामनानै बाथ्रा बुंदों रिता चौधुरी बिथाङा रिता चौधुरी बिथाङा बे कार्बि आंलंआवनो थानानै फोरोंगिरि मावबोनाय होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा लिरदों মই এসময়ত ডিফু सरकारि कलेजत शिक्षक हिसाबै आसिलु शान्तिपूर्णभाৱে জীয়াই থকা মৰমিয়াল আৰু উদাर कार्बि खकलक ओसरर परा पाइसु बेफोरबायदि गोबां माने बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों लिरदों आरो मदद होदों कार्बि आंलंआव जाबायदि जाथाय जा अना कार्बिफोरा कार्बि सुबुंफोरखौ गो बेक मुर्दाबाद होननानै बाथ्रा बुंदों बेखौ बेरेखा खालामनानै कार्बिफोरजों मदद होननानै बे समाव बाथ्रा बुंदों आगानसेब्लाबो बिथांनि बुंनाया कार्बि सुबुंफोरखौ मदद होदों बिथाङा फोरमायबावदों सकल भारतीय आमार आपुन किन्तु अসমत थाकी गो बेक बुली कुनु खिलुनजियाक कुवार अधिकार काकु दिया हुआ नाय खं उठे रागा जोंनानै बे समाव बुंदों शान्तिपूर्ण आरो इतिबाचक भावे सकल समस्यार समाधान हक आमी आशाबादी मरमर कार्बि खकल लगत आसु लाख लाख मुनिट द शान्ति राखिबोलै सकलै आह्वान जनालु होननानै बे समाव बाथ्रा बुंदों नंगौ बे समाव रिता चौधुरी बिथाङा जाबायदि हिन्दी भाषी सुबुङा जा पिजिआर आरो भिजिआर कार्बि आंलं जा काउन्सिलाव एबा काउन्सिलनि सिङाव थानाय जा हिन्दी भाषी अना कार्बि अना ट्राइबेल सुबुंफोरा एबा रायजोनि आसामनि अनगायै गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनानै जा कार्बि ओनसोलाव फैनानै आयेननि बेरेखायै दखल खालामदों दखल खालामनानै न' बां लुनानै दं बैफोरबायदि हिन्दी भाषी सुबुंफोरा जे कार्बिफोरखौ कार्बि गो बेक मुर्दाबाद कार्बि मुर्दाबाद होननानै बेफोरबायदि बुंनाय स्ल'गान होनाय बाथ्राखौ लानानै सोरनि अधिकार मोननानै बेबायदि बाथ्रा बुंदों होननानै रागा जोंनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों रिता चौधुरी बिथाङा कार्बि भाई खकल आमी लगत आसु होननानै बिथाङा कार्बि जोंनि ट्राइबेल जों लोगो जानानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।